Hello लोगोफोर, दिनै आं इसान टुल्सनि सोमोन्दै रायलायगोन। नोंसोर बे एप्सनि सोमोन्दै मिथिबा गोमोहाबगोन। बिराद मोजां एप्स बियो। वेलकाम टू माय यूट्यूब चैनल मदराव टेक्न' इउनिक। थ' लोगोफोर थौदो नायदोनोसै। फार्स्ट प्ले स्ट'राव थानाय इसान टुल्सखौ डाउनल'ड खालाम। अपेन खालामबा बिदिहाय इउजार इन्टारफेस नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंसोर बेयाव पारमिसनफोरबो होनांगोन। आं बलाव सेरना होबाय। बेनि उनाव स्टार्टआव सेरना हो। बेनि उनाव फ्लटिं विन्ड'सआव इसान टुल्सखौ इनेबल खालाम। बेनि उनाव बेकआव फैफिन। नों सोरनिबा वाट्सएपखौ नोंनि मबाइलाव इउज खालामनो गोसोबा नों इउज खालामनो हागोन। आरो नों जाय मानसिनि वाट्सएपखौ इउज खालामदो बे जेबो मोनथिनाय नङा नों इउज खालामनायखौ। नोंबो नायनो हागोन, बे मानसियाबो नायनो हागोन। थ' लोगोफोर वाट्सएप स्क्रिनाव क्लिक खालाम। बेनिफ्राय बेयाव QR क'ड नुनो मोनगोन। नों बेनि मबाइलखौ ला जायनि वाट्सएपखौ नोंनि मबाइलाव नुहोनो लुबैदों। बेनिफ्राय नोंसोर बे मबाइलनि वाट्सएपखौ अपेन खालाम। अपेन खालामनानै राइटखैजा थ्रि डटआव सेरनानै हो। बेनि उनाव वाट्सएप वेबआव क्लिक खालामनानै हो। थ' बेनिफ्राय नों बे वाट्सएप क'डखौ स्केन खालाम। दा नायदो लोगोफोर माबोरै नुजाफैदो नोंनि मबाइलाव गुबुन मबाइलनि वाट्सएपआ। नोंनाव बेनि वाट्सएपखौ नोंनि मबाइलाव नुगोन इसान टुल्सनि हेफाजाबै। बेयो मा सेट खालामगोन नों नायनो हागोन, नुगोन नोंनाव। आरो नोंबो हरनो गोसोब्ला हरनो हागोन नोंनि मबाइलजोंनो। थ' नों सोरनि मबाइलखौ लादोंमोन बेखौ होफिन। थ' लोगोफोर बे एक्सारसाइजआ बिदिनो सोलिबाय थागोन जेब्लाबो। जेथिया बियो गावनि वाट्सएपनि थ्रि डटआव क्लिक खालामना वाट्सएप वेबआव क्लिक खालामगौमानि लग आउटआव सेरावगौमानि बियो सोलिबाय थागोन। थेंक्स फर वाचिं माय भिडिअ।